गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो फंबाय बिनानावमोना मोजाङैनो दङ। लोगोफोर, बोथोरा जोबोर गाज्रि, गोबां खामानि दंमोन, गोबां गामिफोराव हाबनो दङमोन, हाबगोन लासैनो। लोगोफोर, आङो मोनसे भिडिअ लाबोनि। जोंहा फंबाय एनिथिं एमजे, बेनिफ्राय आब' पामपुलि एक्ट्रिस। आं फंनैसो बाथ्रा बुंनि। लोगोफोर, आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया, नाथाय जोङो भिडिअ नुबोबाय दङ आरोना एनिथिं एमजे फंबायनियाव गोबां माने गोथौयै मायबा मोनसे बाथ्रा बुंनो थांगासिनो दङ। बेनिफ्राय फंबाया बाथ्राखौ माने क्लियारलि बुंनो हायाखै। बेनिफ्राय लोगोफोर, जायफोरा एनिथिं एमजे फंबायनि भिडिअखौ नायो, नोंसोरो मा बुजि मोनदों आंनि भिडिअ कमेन्ट खालाम। आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन। आं बेखौनो बुंगोन, फार्स्टआवनो एनिथिं एमजे फंबाय, फंबाय जियानो जा, माने जेबो टेनसन लानांगौ जेबो गैया। बास नों जा भिडिअ बानायनो गोसो बानायलांबाय था, बा सोरबा बर' एक्ट्रेसफोरनि सायाव बा एक्ट्रेसफोरजों मायबा मोनसे जानानै बा नांलाय खमलाय जानानै बा मायबा मोनसे गोथौयै मायबा मोनसे जानानै माने बर' एक्ट्रेसफोरनि थाखाय साननानै बा भिडिअ बानायनानै जेबो लाब गैया। मानो आङो फंनैसो बाथ्रा बुंनि फंबाय एनिथिं एमजे। दा आङो आब' पामपुलिखौ गाज्रि बुङा, बेनि लाइफनि बागै आं जेबो बुंनांगौ गैया। दिनै आब' पामपुलिखौ गासैबो मिथिगौ, मोनसे समाव एक्ट्रेसमोन, दिनै थियेटारावबो एक्ट्रेस खालामनानै जागासिनो दङ। बेनि लाइफ स्ट'रिखौ गावनो खोन्थाखाबाय, बेयाव आंहा जेबो बुंनांगौ गैया। आरो जों गोदोनो मिथिखागौमोन बेनि लाइफनि बेफोरबायदि केसखौ, आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। थेवब्लाबो आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। एनिथिं एमजे फंबाय, नों फार्स्टआवनो टेनसन जानांगौ जेबो गैया। पार्सनेल सिङाव जा जादों बेयावबो जेबो टेनसन जानांगौ नोंहा जेबो गैया। जा भिडिअ बानायनांगौ बेखौ बानायलांबाय था। बेनिफ्राय आं बेखौनो बुंनायदों आरोना, दा एनिथिं एमजे फंबाय नोंथ' एक्ट्रेसफोरनि बागै 1%बो मिथिया होनजायो। आं फंनैसो बाथ्रा बुंनि आरो दा आं बेयाव आब' पामपुलिखौ गाज्रि होनना थांखिनानै बुङाखै दे। आं साथाम साब्रै माने साथामालासै एक्ट्रेसफोरनि आं बाथ्रा बुंनि, आं नाम लाया, आं मोनथिथारनाय आरो सोरबा माने एक्ट्रेसजों एक्ट्रेस, सोरबाया 10 बोसोरालासै सासे एक्ट्रेसा बयफ्रेन्ड दोङो, बेनिफ्राय बेनि गेजेराव सासे एक्ट्रेसा मोनथिखानानैबो हाबनानै 10 बोसोरालासै माने गोसो थोलायनायनि गेजेराव 10 बोसोरा मोनलायालासिनो गुबुन सासेया लानाय, बेबो मोनसे जोंनि गेजेराव माने एसेबां बुजिलायनायनि गेजेराव माने एक्ट्रेसजों एक्ट्रेस बेफोरबायदि जानायबो मोनसे काहानि दङ। आरो सेकेन्ड नाम्बार, सोरबा सासे एक्ट्रेसा सासे माने हिनजाव गोनां खाखौ मोनथिखानानैबो माने लाइन मारिबाय थानायाव सासे एक्ट्रेसा बेखौ ओरैबायदि बादा होदो, माने नोङो मालाबाबो बेफोरबायदि खामानि मावनाङा होननानै ओरैबायदि बुजायदों सासे एक्ट्रेसा सासेखौ। बेनिफ्राय बै सासे एक्ट्रेसा मा बुङोमोन, जिबनाव फैसा थाखायासो गिदिर, बेलाय मा होननानै फन दाननानै होलायोमोन। बेनिफ्राय बै हौवानि हिनजावजों लोगो जालायनानै सासे एक्ट्रेसा मा खालामोमोन, बेनि काहानिफोरखौ खोन्थाहरलायोमोन। नोंनि हौवाया बेफोरबायदि लाइन मारिगासिनो दङ सासे माबाजों, सासे एक्ट्रेसजों, बिसोरो उमुगाव बेरायनो थाङो, थाखा फैसा सब। बेनिफ्राय जाय हौवालानि मानसियाबो मोनथिनानै माने जोंहा उमुगनि एटिएमआ उमुग एक्ट्रेसनियावसो थाजोब्बाय, 4 करोड़ एसां माबा दङ एटिएमआव, जोंहा दादैनि एटिएमआ उमुग एक्ट्रेसनियावसो थाजोब्बाय, बेफोरबायदि केस। बेनिफ्राय बै एक्ट्रेसखौ नागिरलायनाय, न'नि हिनजाव न'नि मानसिया नागिरलायनाय, बेबो मोनसे केस, बेखौ आं मोनथिथारगौ। बेनिफ्राय जाय एक्ट्रेसा बै एक्ट्रेसखौ बुजायोमोन, नों मानो बेफोरबायदि मालायनि न'खरखौ मानो सेफायनो सानदों होननानै बुजायोमोन। आरो बै जाय एक्ट्रेस बुजायग्रायाबो थांनानै सेम काहानि, बेबो हिनजाव गोनां हौवाजोंनो लाइन मारिहैनाय। मोनथाम काहानि खोन्थाबाय आं। जाय एक्ट्रेसा सासे एक्ट्रेसखौ बुजायदोंमोन, बेफोरबायदि गथ' गथाय गोनांजों मालाबाबो लाइन मारिना न'खर संसारा हामा जागोन होननानै ओरैबायदि काहानि जादों बेनि गेजेराव। बेनिफ्राय बै एक्ट्रेसखौ, जाय एक्ट्रेसखौ बुजायदोंमोन, बैनियाबो बयफ्रेन्ड दंमोन, बैनि बयफ्रेन्डआबो ब्रेकआप जालायलांनो गोनां जादों गेजेराव सासे हौवाजों लाइन मारिनायनि थाखाय। बेनिफ्राय जाय बुजायग्रा एक्ट्रेस, बे एक्ट्रेसाबो बे लामायावनो थांनानै बेबो बुंहैदो, गुबुना बुङोब्ला मा बुंहैदो, जिबनाव थाखा फैसायासो देरसिन, फैसा नङाबा जेबो गैया, बेफोरबायदि जाहैबावदो। अब्ला नाय बेसां काहानि, आं मोनथाम काहानि खोन्थाबाय। अब्ला बेनि गेजेराव आरो सोर मा दंबयो, आं नाथाय बुङाखै।
गासैबो एक्ट्रेसफोरा गाज्रि होननानै, नाथाय आङो साथाम मानसिनि काहानि खोन्थाबाय। बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव एक्ट्रेसफोरनियाव गोबां काहानि दङ। दुखु मोनो जों जेनेबा सासे बर' फिल्मनि एक्ट्रेस जानानै बा बेफोरबायदि देखायोब्ला बा उन्दै उन्दै बिनानावमोननो मा सोलोंगोन, मा फोरोंलांनो नागिरदों नोंसोरखौथ' मोनथिखायसो। मोनथिनो गोनांब्ला दिनै थिग बेफोरबायदिनो मा जानो थांदो एनिथिं एम जे फंबाय आरो पामपुलिनि गेजेराव बुजि मोनदों। भिडिअखौ नायनानै बुजि मोनाखै नङा, रायजोफोराबो बुजि मोनदों, आंबो बुजि मोनदों। बिसोरनि गेजेराव मा जादों, एनिथिं एम जे फंबाया दिनै मायबा बाथ्रा बुंहां बुंहां आं बुंगोन मायबा बुंगोन बिब्दि जाबाय थादों। आरो फंसे खोथा, दाखालि बावै मा 10 लाख माने 10 लाख फैसा होगोन सासे सिख्लानो, माने सोरबा 10 लाख होगोन जाहैबाय। बेयाव आं बुंगोन फंनैसो फंबाय, बे सिख्लाया एक्ट्रेस नंगौना नङा आं बेखौ बुंला, आं एक्ट्रेसखौ थांखिना बुंला, जायखिजाया सिख्ला 10 लाखल' नङा फंबाय, एनिथिं एम जे फंबाय, सासे सिख्लानो 10 लाखल' जासिग्रा नङा, बेनि सायावबो जासिग्रा दङ, बेखौबो आं मिथिगौ। ओरैबायदि दङ, उमुखखौ लोगो हमहो, लोगो हमहोग्रानोनो आइफन बायना होगोन होनना बुङो। अब्ला लोगो हमजाग्रानो मा होगोन, फ्लेट होनो ओंखारग्राबो दङ फंबाय, मिथिबायना लोगोफोर? अब्ला नाय, लोगो हम उमुखखौ, दा आंनाव बिराद मालदार फैसा दोङो, बिराद माबानो एभेलेबेल, आं होनोसै सासे सिख्लाखौ, नों ओमफ्राय बे मानसिखौ आंनो लोगो हमो, आं नोंनो आइफन बायना होगोन, आं लोगो खालामना होल' हो। अब्ला ओमफ्राय लोगो हमजाग्रानोथ' फ्लेट होगोन होननाया लासै आं मिथिनानै मोनो आरो बेफोरबायदि बुंग्रा मानसि दङ फंबाय। जोबोर मा होनना बुंनो बेनि सायाव। आरो आं बेनि सायाव जेबो बुंला, आं बेखौनो बुंनोसै, दा आङो जोबनायाव बेखौनो बुंनोसै, दाखालि बावैबो सिलचर मेडिकेलाव फरायनो थांनानै सासे गथ'आ मा जादों, माने दिरुं आलायनानै थैदों। जोंनि बर' हारिनि गेजेराव मा मा जाथाय जाबाय थादो, जोङो नुनायखायसो, जों नुनायखौसो मोनथिदों, नाथाय नुयिबो गोबां दङ। माबायदि नुयो आं फंनैसो खोन्थागासिनो दङ। आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव मा दाखालि बावै एसेबां समायना सिख्ला, जों क'क्राझार साइडजों सोरबा बांगालजों खारफानो थांनानै हमजादों। मानि थाखाय एसेबां माने बुंनो माने रावानो गैला, आं बेफोरनि सायाव बुजायनो गोसो गैला। जोंनि बर' सिख्लाफोरा मा क्लासनि, माने माबायदि न'खरनि क्लासनि बिनानावमोना बेफोरबायदि जाबाय थादो, नोंसोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना बुं। सोरबा करोरपति धोनि बा सोरबा बिजनेस मावग्रा बर' हारिनि गेजेराव धोनि धोनि न'खरनि फिसाजोफोरा बेफोरबायदि जादों नामा? बिसोरनि फिसाजोफोराथ' बेफोरबायदि खारफानो थाङाखै खोमा? ना सोरबा गोरिबथार, रावबो बुजायग्रा गैया, रावबो जेबो बुंग्रा गैया, गामिफोराव थानाय बेफोरबायदि सिख्लाफोरा जादों नामा? ना सोरबा मिडिल क्लासनि, मोनथिखानानैबो एसे फरायबाय माबाय, मोनथिखानानैबो माने हौवाजों खारफानांगौ, गुबुन हारिजों खारफानांगौ, फन रायलायलायलाय बेफोरबायदि जादों नामा? बबे मोनसे क्लासनि सिख्लाफोरा बेफोरबायदि जागासिनो दङ, जेरै हौवा गारना खारनाय? बिसोरनि माबाखौबो नाय, माबायदि माने मिडिल क्लासनि न'खरनिया जादों ना गोरिबथारनिया जादों, ना गोरिबथारनि सिख्लाफोरा खारगासिनो दङ, जों बेखौ नाय। अब्लानिया जों एसे बुजि मोनगोन, एसे बुजिनानै मोननो हागोन जोङो मानो बेफोरबायदि जादों, मानि थाखाय जादों। आं बेखौनो बुंगोन, दा जोङो बैफोरबायदिखौ ससियेल मिडियायाव नुनायखायसो जोङो दा मोनथिबाय। आरो नुयिबो दंबयो, जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' सिख्लाफोर दंबयो नुयिबो, बुंबाथ' गाज्रि मोनगोन, नाम लानो हानाय नङा। मा जादों मिथिबायना? बेरायनो सानफ्रोमबो बेरायनोल' लुबैयो खोमा, सोरबा जेराव लाङो बेयावनो थांगोन, बेफोरबायदिबो दङ जानो हागौ। बेनिफ्राय सोरबाया सोरबा माने जानला मानला लोगो जालाबायनानै बबावबा थांनानै, बबावबा बेरायनो थांनानै मा हमनानै सोनानै दोनजालाबायदो। नाथाय बेफोरखौ जों नुनो मोनाखै, नुनो मोनैनि थाखाय जोङो मा जों मोनथिया। नाथाय बेफोरबायदिबा जोंनि बर' हारिनि गेजेराव जों नुनो मोनि ओरैबायदि गिदिर गिदिर केस जानानै दङ, जों मोनथिगौ। जोंनियाव गोबां रिपर्ट फैयो, आंनावथ' गोबां फैयो, आं बुंबावाखैसो, गोबां बाथ्राखौ आं लाखोमानानै दोनदों। मानो होनोब्ला बिसोरनि लाइफआ आरोबाव गाज्रि जाबावगोन बुंना होयोब्ला, बेनि थाखायनो जों गोबां बाथ्राखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामाखै। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि सिङाव ओरैबायदि जाथाय जानाय, गुबुनाव थांनानै फासिना थाहैनाय, सोरदोबा हमजानानै थानायाव सोना दोनजानाय, न'खराव बिमा बिफाखौ सोगाबनाय, बेफोरबायदि जागासिनो दं जोंनि बर' हारिनि गेजेराव। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै, नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लोगो मोनगोन। जय हिन्द।